अन्थाइ गेलेदो मददा अन्थाइ गेलेदो मदद मा थाबायनो आरोलै नै मदद नै इलाय आदैया नै नै आदै सना अन्थाइ गेलेदो जेजे नो मददा गेलेदो बिमा दैजों नै जाहा आंनि बिनानावा नै बिनो लोगोफोर बिमा दैजों अन्थाइ गेलेजो नै बेलाय बिथिं फंबाया आंना फंबाया नै बिनो ओमफ्राय नै आंना बिनानावा नै बिमा दैदो गेलेगासिनो आयौ गियो लस गोदान लोगोफोर नै मादि नुदो कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां नुदोंना लोगोफोर नै आंहा फिसा सानैया उन्दुजोब्बाय लोगोफोर नै बिब'आबो उन्दुबाय जा अन्थाव उन्दुबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय फंबायाबो उन्दुबाय गुड नाइट लोगोफोर